नै आब'मोन आगैमोन नोंसिनि पार्सेलखौ रेडि खालामनोहाय आङो हागासिनो नै हासिगासिनो लेखा ओमफ्राय दिनै जाखिनि अर्डार जादों बेखौहाय सानसेनि आङो अफिसाव हरनानै दोनखायो मानोना बांद्राय बुरजा जाबा बिसोरबो टाइम नाङो नालाय ओंखायनो हरनानै दोनो दा आंबो बेस्थ' थायो डिउटि खालामबाय फैबाय ओमफ्राय नै दायो अर्डार लानायफोरखौहाय एसे एनै सम मोनबा जाखिनि एसे लाबाय अर्डार बेखौहाय पार्सेलखौ रेडि खालामना हरग्रोनोसै मा खालामनाय जादों इयो नायलाय नै मा खालामनाय जादों इयो महाय खनायाव थांना थादों थाम्फै अजों गोख्रै खादो ओंखारखादो गोख्रै फैदो हाबाब बिसिजोब्बाय नै इसोर आं हाथारले नोंखौ आं हाथारले गोख्रै फैदो आबा गोख्रै फैदो गोख्रै मामिया खामानिसो मावनाय ना नोंखौ सिबायनाय फैदो गोख्रै फैया बोनथानाय फैदो सोना फैदो आंनि जिउ लाजाले फैदो दायो लिरनायसै जोङो ना बिमा फिसा ने बाबा हेलो नों हले बहुत सालथियासै दे नों दुग्गा एक्टिं खालामनोबा रोंजोब्बाय नोङो दुग्गा लिरै नै पार्सेल रेडि खालामनानै हरनि 12था जाबाय दायो फाइनालि आङो बयनिबो पार्सेलखौ रेडि खालामजोबनो हाबाय आरो रेडि टु डिसपैच नै नायदो नै लारि लिरनानै रेडि खालामनानै दोनजोब्बाय आङो गाबोन फुङावहाय हरफानोसै बेखौहाय थ' बेबादिनो ना आब'मोन आगैमोन गरसे गरनै थाखा इनकाम खालामदेरनो थाखाय बेसेबांबा खस्थ' खालामनांगौ जायो थ' थेवबाबो दिनैहाय नोंथांमोननि अननाय आरो सापर्टजों दिनै आङो बे जायगायावहाय गसंनानै दङ गासैबो नोंथांमोननि रायजो राजा साफ्रोमखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आं जेब्लायबो आं हामबाय होननानै बुङो